लोगोफोर जोंना हाबाथिलिया जाबाय आरोना नै ओरैबायदि साजायदों गोजौनिखौ नायदो नै माबायदि बेबायदि आरोना फिल्म जोंख्लाबजोबनाय आरोना आरो बक्सबो दं नै बाब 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 बेबो बक्स नामा हाब बक्सआनो गाइसनि बेबो ओरैबायदि बक्स फैथारनाय र' सानो दे आं 1 2 3 4 5 6था बक्स आरोना सात आठथा बक्स गाइस ओरैबायदि धामाका आरोना नै ओमफ्राय बे हाबानि मन्दपथिलिया जाबाय आरोना माइनाव बाथौ मा होनो बाराजा जाबाय नैबेखिनिया लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामदो आरोना लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरोना